और बताओ सिमना विधानसभा केंद्र सुरेंद्रनगर बिसि क्लायो अंगे गारिंगपारा और कैसा दुकान ताकुक दानियल डब्बरमानी बर दुकान दुइनो बिनि नुखुंनो चलि तंजाओ शिक्षित फानो बसाख्रि ताबसो जरा मायाखो बिनि बसा खरनि तंगो और दुकान खलायिनो नुखुंनो बसारनो बफोरि तंजामोन सेकांगो बो बिनि अमतेखेनो सगैरि जाखा वाइरि वाइ ताबुक बो सग जाखा निया गोबांमा और प्राय लाखाधिक रांनि मानै बिनि दुकानो तंगो आचुमसा बहक साजागै बमिया हर थांकापो नग थांकांकाय दुइटा आराइटान समयखेनो बिनि दुकान खामानि बो खबर मानखा फाइका आरनबो हर फुं हायकाने मोबाइल साइलेंट रिजा आं फुङाय नुखा एवं खबर नाखा बबे कक सालायका तिनि को फाइने फैका बेलेखे दुख जनक घटना चिनी कामियाम चायो जारा सेबुकमालिया गभर्नमेंटनि सिकलार कष्ट खायै रां रक आजिवै दुकान अमते रखाय चिकन मिकन खायै तांगै नुखुंनो दै दुलनानै बागै चाइटक लायो अजराव मुतै खायै सक जायरि माने बेलेखेनो खाखामानि कक खबर मानै तंमालिया तिनी और अकंना आं खुरसाइमा सानाय जों सिमना विधानसभा केंद्र त्रिपुरा मथाखौ जखन खायप्रो और दानियल न प्रथम सारियाव तंनाय जोंबाय बाक्साय खायनाय यांग रगा प्रो आम चायो त्रिपुरा मथा खायनाय करे बन और तंमाने आंबाय लगी आप्रो जों आप्रो खूब कम और 30-35 जन रंगान जों जतय सारा सिमनाव त्रिपुरा मथा बुबागारा आयुब लक्षण बुबागारा लंगलेखनि खालामो दिनै दानियेलनि नुखुंगो मतै बिरमान खानामानि यागलां तंमालिया फाइनाय फैका फायर सार्विस और फाइका फायर सार्विस और फाइ नाइ सिमथाम के चेहरा फुंगथाम फैका हर बथार जायगा ताबो गैस को सिलिंडर और तंखो और हर बथार जायगा और फायर सार्विस फाइ बर चेहरा सिम फुंगथाम फैका अंगमनि बेफोर फायर सार्विस बाय आं कक सालायनाय ताङै बर और हर फाइ बथार फैया आं ताबुंनो और नि फायर सार्विस नि डायरेक्टर बाय आं कक साना सुजुग चेष्टा खायनाय तीनटा छुटिनि दिन कारण फायर सार्विस और हरंना और तेबो गोबां और जे बिपदजनक गेस जे सिलिंडर ब्रासुं खाय और नि खासा खासा दुगानबो नस्तंमान और बरक नंनि लाइट बर ओ लामातै बरक गाड़ी चलि तंगो फाटि कांका और बरक जे एक्सीडेंट नंया अबन ताम ग्यारेंटी तंबा बेलायखेनो अंको आं ताको दानियल न साव खाता बायदि जीवन लड़ाइयो अनेक किसुनो संनाय अनेक बाधा विपत्ति फायनाय आबन बिसिंतिनो जों आगगैमा थानाय हरसे निनि दुगानो सक मानो किन्तु कायथरनो तो बो खगैमाया बबो बुस्थुम जांनाय अजे सकनाय बबो सालसा कायथरबाय बुस्थुम जागानो एवं बबो मासरा रिजागानो मासरा बेरजागानो आबनि बागै न मासाव अमतिरो लाइके खायरमो सिनजाजा अंकरंनो ता गथितुन जिन सोसाइटी वो मरम मोजांलिया जों बुसकांगो से ताबो आगो थांनानै जरा अ जरावो जों मति रं लाइमा जाया आं जतुदु समय आनि तरफ से आं किसा सुबाय क्लांखाने बुसकांगो बनता म खाय सुबाय मानो आं चाइतगान आं बन हयतो और पॉलिटिकल आं ताम हिन सानानि एकाय और हयतो दुश्मन तंमानो बिनि उकलग बन मकलनि फनुं जागै केनां जागै तंमानो आमति उनाय गोबांमा और तंमानो आमतिनो पथिकाना काय ताबो अनुमान ऊपर बाबो सातो ज्ञान तंखा तबे आं दानियल न सानाय कैसे केस फाइल खायदि थानाव थांगै डिटेल्स मन लांगै कैसे केस फाइल खायदि ऑफिशियली कैसे फाइल खायदि अब फाइल खायनानै उचित एवं फायर सार्विस नि दुर्बलता बरक जर हरबथाया म मिडियान बिसिंते जतन साइमानथुन त्रिपुरा सामसायो
फायर सार्भिस रक मोहनपुरनि फायर सार्भिस रक जे साक नायं तंमानि तिपर सामचायो नक खामका बागान खामका फाया तुबुई फाया शुद्ध फुटानिखाय गारि चिकन काय चश्मा थुबुई नायथां फाइमानि जतन साइमानथन आं माननीय चीफ मिनिस्टारनोबो सानाय जे मोहनपुरनि फायर सार्भिस रक तिनि अ जागाव गारिं पाराव फायै हरबुथार फायनि अबनि बिरुद्धे कराक एक्शन नाना नुंथन आं खरकसा लुकुबाई चंजाक एमएलए गई आं दाबि तिनि खलायु तामने हिंकाय मो एक्शन उनाने दरकार और जे खलायजेन अब नां सासनाय Bishiburum no chini kermatai chingno hamya chayani yakni katirui tonika chini lai bumani shimi khulum jagi phaimao chini matai chini hao bini hamari rumang tongthum TTAADC ni ungai ching jottono kerni kha kaham taichi baya pharo